जों लकेलाव लकेलानो सियार लकेल सोरबा बुरजानि नामा लोगोफोर नै बेदरा मोनबा दाना सबाइखौ होसिगोन वाव ए लकेलनियालाय इयो नेसनेलसो ए सबाइ खारैया ए बिदै भेजिटेबल नालाय नै इयाव दोनो आरोना ओमफ्राय नै लोगोफोर ओंख्रिखौ बेबायदि संनांगौ दा सबाइजों बेदरजों सोर संनो रोङो खांबायलै होबाय दानाबा सबाइ बिदैखौहाय बैखौ लुखादो मा गोलैलायखो जब्ब' बेखौ दा 15 मिनिट खोबनोसैलाय नेबेना ना रुमा देना नायखै खै मिनिट 10-15 मिनिट खोबाय 10 मिनिटनि थाखाय